खुलुमबाय गिबियाव गोजोन बदन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दा दिनैनि सावरायनो गोनां आयदायानो जाहैबाय आसाम सरकारनि मन्त्रि गदा 6 जनगोष्ठीनो एसटि होनांगौनि थाखाय जे प्रतिवेदनखौ दाखिल खालामदों आसाम बिधान सभायाव, बियो बेखौ प्रतिवेदन खालामनायनि समा माने 2026 इलेक्शननि मास मोनब्रैनि आगोल बा मोनबानि आगोल मास मोनबानि आगोल जागोन। बे मोनसे बिराद गिदिर सोंलु। मानो बिथांमोना बेखौ मोनसे इलेक्शन इस्यु खालामनो सानदों। बेनि दारै बिथांमोना बे 6 जनगोष्ठीखौ सन्तुष्ट खालामनानै बिथांमोनहा 2026आव आरोबावै मोजाङै मोजां देरहानानै गावसोरनि सासन राजभारखौ लाबावनो सानदों। किन्तु बिथांमोनहा बे प्रतिवेदनखौ होनायनि आगोल थाखानाय जनजातिफोरखौ ट्राइबेलफोरखौ बिथांमोना माने कनभिन्स खालामनो नाजादिया जे नोंथांमोननि जेबो क्षति जानाय नङा, नोंथांमोनहा जोंखौ बिश्वास खालाम आरो नोंथांमोनजों जोङो सावरायग्रोगोन बिधान सभा प्रतिवेदन खालामनायनि आगोल। बे मोनसे थांखियाथ' थानांगौमोन। बिसोरो दा बेवहाय पपुलेसननि खोथाखौ निश्चय बिसोर गुरुत्व लादों। मानो 6 जनगोष्ठीनि पपुलेसना नियर एबाउट 1.50 crore। दा बेजों बिसोरो आरामसे सानदों बिसोरखौ सन्तुष्ट खालामनो हायोबा जोंहा भट देरहानांगौआव जेबो गोब्राब जानाय नङा। दा दिनै Cctoaया आन्दलन जे खालामगासिनो दङ बे प्रतिवेदन होनो नागिरनायनि आगोल आरो उनावबो मानो खालामनो गोनां जाखो? मानो बिथांमोनहा गिदों जे बे प्रतिवेदनाव मा दं मारो थाखानाय एसटिफोरहा जनजातिफोरहा खहा जागोन नामा, बिथांमोनहा बेखौ गिनानैनो बे आन्दलनखौ खालामनो गोनां जादों। दा बे आन्दलनखौ खालामबाय थानायनि थाखायसो बिथांमोनहा बा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माने प्रेस मिटआव बुंदों जे जोङो माने मन्त्रि गदा रनज पेगु दैदेननाय मन्त्रि गदा Cctoaनि दैदेनगिरिफोरजों सावरायगोन आरो गासिखौबो बिथांमोननो खोन्थानाय जाजोबगोन जे बेवहाय थाखानाय एसटिफोरहा जेबो खहा जाया होननानै। दा बे आन्दलन खालामनांगौआनो जानाय नङामोन जुदि बे खोथाखौ बिथांमोना आगोलनो जुदि सावरायोमोनबा। दा बेसेबां सैथो बेवहाय जे दानि थाखानाय एसटिफोरहा खहा जानाय नङा, बेथ' मोनसे गिदिर सोंलु जायनि थाखाय गिखांनो गोनां जादों। आरो मोनद' जनगोष्ठीनि पपुलेसना जुदि जयै जुदि 50,000 मोनबाबो अरजाया, बा 1 लाख 1.5 लाख 2 लाख मोनबाबो अरजाया अल आसामाव। नाथाय बिथांमोनहा 1.50 crore माने 1.50 crore। बेखि आसामनि टटेल पपुलेसनानो 3 crore something। होमबा बेवहाय बिसोर खावसे 6 जनगोष्ठीआं खावसेखा। होमबा बेखौ लानानैथ' साननो बाध्य। दा बेथ' नैबेखौथ' साननो हायो जे बिथाङा बेखौ खरधर खालामनायनि खारना जाहैबाय गावसिनि 2026 इलेक्शननि इस्यु हिसाबै बिथांमोना एजेन्डा हिसाबै बेखौ लादों। किन्तु बेनि थाखाय थाखानाय जनजातिखौ बिथांमोनहा माने क्षति जाबा जाथोंसै बिसोरा होननानै साननानै बिसोरखौल' सन्तुष्ट खालामनो सानोबाथ' बेखौ जोङो सिरि थानो हाया। बे जोंनि ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय दानि ट्राइबेल जे 14 जनगोष्ठीया जे ट्राइबेल, दा बे 14 जनगोष्ठीयाथ' बेखौ सिरि थानो हाया। बेखायनो बे दा दावराव दावसिया जादों आरो बे दावराव दावसिया हयथ' दानो जोबनाय नङा जुदि बे प्रतिवेदननि क्लियारिफिकेसनाव जुदि एसटिफोरहा खहा जामारोब्ला। बेखायनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नोंथाङा बयबो एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनि खोथाखौ खोनासंनांगोन आरो बिथांमोनहा जाहाथे खहा जाया
बे थांखिखौ लाफिननांगोन आरो बेवहाय संशोधन खालामनांगोन अब्ला निश्चय बे प्रतिवेदनखौ लानानै एसेबां आसामाव दावराव दावसि जानाय नङा आङो बेखिनिखौनो दा नोंथांमोनजों सावरायनाय जाबाय दा बे खिन्थु गिदिर इस्यु दा जोङो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया माब्ला माने Cctoaजों बे बिसय सावरायो बेवहाय मा दंमारो मानो खथि जामारा बिथाङा जे बुंगासिनो दं 1%बो खहा जाया एक्जिस्टिं जनजातिफोरा बे माब्रैमार बेखौ क्लियारिफिकेसन बिथाङा थाबैनो खालामदों बेखौ आङो मिजिंथिबाय एसेनोसै गोजोन्थों